Hai लोगोफोर नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिशनाव बयखौ बरायहरबाय दिनै नै गुवाहाटि नोगोराव सफैबाय गाइस लोगोफोर माने जों गुवाहाटि नोगोराव कम्पानियाव फैदों आरोना कम्पानिखौबो नागिरलाबायनांगोनसो दा जोङो रुम क्वार्टार नागिरना थाहैग्रोनोसै ओमफ्राय गाबोनसो कम्पानिखौ मायाव मावनाय जागोन बेखौ नागिरगोन आरो जों गाबोन ओमफ्राय बेफोरखौ बेयाव थिखोजोब्बाय नै सामानफ्रा नै हाजोफ्रा नै गुवाहाटि नोगोरनि हाजोफ्रा गाइस लोगोफोर जोङो रुमखौ नागिरै मोनफैबाय नै नायनो हासिगोन र' जोंनि रुमखौ देखायना नै बर' मानसियानो आरो मालिकआ मासाव 1200 सासेयाव 600 गोलैबाय नै साफाबो खालामखांबाय जों दा नै बिसिना बायदिसिना बनानै लानोसै आरो बे बरियानो ओमफ्राय दसे थानानै ओमफ्रायो गेस सिंखियाव गेस सोना लायनोसै ओमफ्राय जाग्रा लोंग्रा माबा मैगं थाइगं लाबोनोसै आरो माइरंखौथ' लाबोखादों नालायथो ओमफ्राय नै जायगाफोरखौ देखायहरनांगौ र' सब रुम क्वार्टार गोजा ओइखैजाबो खामानि मावग्रा थाजोबो आरो ओमफ्राय जों गामिनिबो दंफैखायो आयं जायो न' खाथिनि जोंहानिनो बे खाथियावनो आरो बिसिना ओइयावनो आरो जोंना बेयाव आरो खाथियानो होनजाबाय ओमफ्राय नै जायगाया आरो एसे दैबारि अखा हादोंमोन ना दहायो गाइस लोगोफोर ओइ हाजोआ दहाय जों फैनाय लामा हाजोआ बै जों ओरै गिदिंनानै ओरै फैबाय ओरै हाबबोलाबायबाय ओमफ्राय उफ लोगोफोर जों दा नै खरसा लायनो थांगासिनो दङ गेस टेंकियावबो गेस सोनानै लायनो थांगासिनो दं गेस टेंकिखौ आं लादों आरो ना गाइस लोगोफोर ओमफ्राय नै दा थांगासिनो दं बर'नि जायगायानो गोजा होनजायोलै गाइस लोगोफोर नै जों खरसा खालामनानै सफैबाय नै खरसाखौ मा लाबोखोलै दहाय सानैजों जों बायनाया आं बावगारलायलांबायसो नै आलु माबा पियास भिन्दि बानलु सानलु लालाबायना फैजोबबाय बयलार फवासे लाबोदों आरो ओमफ्राय बाल्थिं गंनै लाबोबाय 60 थाखा गंनैजों 120नि लाबोबाय आरो ना ओमफ्राय गेस सोना लाबोबाय नै 300निल' सोना लाबोदोलै 500निबा फुल जायो आरो 300निल' सोना लाबोग्रोदों सप्तानै थांना थाङा नायनि र' सङै नायनि आंथ' फार्स्ट टाइम नालायथो एबारसो बेजों संनानै मोनजागोन ना बेबायदि गेसजों ओमफ्राय नै साबि थारा लाबोबाय न'खौ जों खामानि मावनो थांबा बेयाव थाला मारिना गालांनांगोन ना जि जोमखौ नङाबा गाइड खालामनो हागौलै सोरबा दा जों दै लायनानै एसे ओंखामनि संनायनि लाहार फाहार खालामसै र' नै गाइस लोगोफोर आरो नै कारेन्टआबो गैलालै थांबाय कारेन्ट गैला मबाइल टर्चजोंनो माबाबाय थानांसिगोन संथ'नांसिगोन दसे थ' दै लायना फैग्रोनि लाबाय संबायानो नै गाइस लोगोफोर नै बयलार होसनबायानो नै जोंना नै बयलार बेदरा लागा माबा माबानांगोन जों मा होनो साफ्रोम बयलार बेखौ बेलै नोंसो बिराद फारसेक रोंखागौ दे नागा दिनैनि भिडिअ'आव नोंल' नुजागोन दै ओंखाम ओंख्रि संनायाव ओंखामखौथ' मोनखांबाय र' दहायनो प्लास्टिकआनो फैबावदों ए प्लास्टिकआ थावनिया हालदै होबाय मोदोमलायदों माथो हालदैया नै मालै चिकेन मस्ला चिकेन दंखायो दे मिलायदों जोंना बिसिना हायाबा अरसिनाय हुदा दं नै गाइस लोगोफोर बेहाय मासे देन्जार बेलाय नायो मिट मस्ला लागाव गाइस लोगोफोर नै मोदोम खाजोब्बाय संख्रि लागाव संख्रि होबाय बरियालै दै एसे होनानै फोमोनबावगोन दै होनानै रुइहोनांगौ नालायसो आलुखौ आरो बेदरखौबो मोजां मोनहोनांगौ आरो ना गाइस लोगोफोर नै जोंना ओंख्रिया मोनबाय नै बरियानो नै लागा बयलार बेदरजों आलु भिन्दि होस्रोलायनाय दा जानोसै आरोना जों ओंखामखौ गाइस लोगोफोर जानायखौबो एसे देखायगोन नोंथांमोना नायदो जों जानायखौ लोगोफोर दा नै जों ओंखाम जानो नागिरबाय सानैजों नै जाबायानो नै सासेया बरियानो जाना होनोसै बानलु ओरै साइडआव थाथ' स्लिप हाबलायनो माथो ओंखामा भिन्दि होदोंना फिला जादोंना गोथावनो बिखानो
जाना हो बानलुआबो संख्रि फुननानै ओंखामाबो जा बुरजा संखायो नालाय गाइस लोगोफोर खुरैयानो जा बुरजा एरदों जाजोबनो हागोन हालालै ओंखामखौलाय गाइस लोगोफोर नै दहाय थांखु लाफानाय दंखायोलै न'निफ्रायनो आयै मायाबा गोलैबाय माबा थिंथिं थांना फैलायबाय न'थिंसो सोरनियाबो माबासो सक पेन्सिला बेबायदिसो थांखु जानोसै गयबो लाफ्लांनो रोङासै गयखौबो न'आवनो दंमोन गयालाय हाखु दाखुजों बावगारबोजोब्बाय माखौबा थांखु जायै जायै आखाइनि रेखायासो खारसिगोन होननाया बेनो जाबाय नामाब्रा जोंनाबो गय गैयिनि बदल सादाखौनो जानोसै नङा होनबा गाइस लोगोफोर आंखौ सागा जाग्रा नंगौना नङालाय दिनैसो नुदों मा लोगोफ्रा जानायलाय सिगांनिफ्रायनो जाखायो आरो होनबाबो सम समल' अयथासारद्राय जाया ओंखाम जाखांनासो उदैयासो गेन्द्राद्रा मोनजोब्बायलै उदैयानो सेबथाथासोमोन दिनै माबा गेन्द्राद्रा मोनदों उदैया एसे गेसबो जादों बासाव गाखोबोनानै ओंखामखौ बारा जानो हायाखैदा ओंखायनोथ' पेटफ्रा देनां एसे बोरायबा उदै सानखागोन नामाब्रा ओंखारहोआ र' खारलाबायबाय थागोन फुङाव गामियाव सहैबाथाय थांबा दासो गोलैजोबलांबाय मोदोमनो गाबोनसो भिडिअखौ मोनसे बिराद मोजां खालामनो नाजागोन र' गाइस लोगोफोर दिनैना ओरैनो जास्ट ओरैनो नर्मेल फैनाय थांनाया आंना नर्मेलसो जाजोबखायो बांसिन ओमफ्राय गाबोन थेवब्लाबो एसे जायगाफोरखौ एसे देखायनो नाजानोसै आरोना इन्टारेस्टनो बरियानो गाबोनो थांफाबो मोनथारसिगोन नैलाय गाबोन कम्पानि नायगिरथिंनोसै दिनै सफैदों नालाय गाइस लोगोफोर मोनगोन नामा मा कम्पानि नायनोसै कम्पानि मोनाबा हाजिरा मावबावगोनसो जोङो बे जों थानाय एरियायावनो बर' गामियानो होनजायो बर' गामि गोजाखा आरोना जों थानाय जायगायाव ओमफ्राय रुम भारा होयो आरो सोरबा सोरबानि मालिकआबो जोंना न' खाथियावनो दंखायो टेनसन गैया सिखाव दाखेबो गैया थाम्फैबो गैया गाइस लोगोफोर जोंनि नैबे दा थानायाव नै जों धुप बायना लाबोदोंमोन ड्रागन धुप सावनाय जायासै थाम्फै गैयिनि दा उन्दुनायाव हरफ्राव गंसेसो सावनाय जागोन ना माफा मानै फैनाया ओरैनो थांफामोनबायलै आनरब्रा आखायानो ना फारसा बे भिन्दि हाग्राखौ केमेरा हमहोदां गयनि बदल सादा जाबाय लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना आंनि मिथिसारगौ इउटिउब चेनेलखौ हाजासे साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो बिदिब्ला गाइस लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन